बे समाव बिटिआरआव हाब्रु सारफावनाय हाबाफारिया बारजेन हमबाय। राजखान्थियारि गाब फुनलायनानै गोख्रों अजद आरो फिन अजद सोलिनो हमबाय। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव सोलिगोन नामा सिगांनि बायदि दुंहाव थासारिया? जाय समाव प्रमोद बर'नि गोख्रों नाजानायाव गोजोन सान्थिनि बार बारबायमोन, बे समाव माखासे नुथाया इयुननि माखासे सानमोन्दांथिखौ गोथां खालामो। बे समाव फ्लेग हासिनाय एबा दानसिनायनि गोख्रों अजद खालामदों नायगाव लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा। बुंथिदों एरै बिपिएफनि फ्लेगखौ इउपिपिएलनि गुन्दागिरिया दानसिना गालांदों, हरनि 12 रिंगासोआव होनानै गोख्रों अजद खालामदों। बे समाव दुर्भाग्य जनक 12टा बारनायनि उनाव 12टा बिदिनो 7-8 मिनिटआव दुर्भाग्य जनक इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफ्रा जोंनि नायगाव ओनसोलाव फैनानै जोंनि नायगाव एरियायाव इसिबां जों फ्लेग मैयासो खादोंमोन जे हाग्रामा महिलारि सारनि निर्देशआव जोङो सासे बिपिएफ इउपनि सोद्रोमा हिसाबै जोङो फ्लेग मैयासो खादोंमोन। जोङो बहुद दिन गोबाव जाबाय, गुबुन राजनीति दोलोआ खाबोदोंब्लाबो जों खाबोआखैमोन, खिन्थु मैयानिफ्राय जों खादों। बे खानायखौ दिनै माखासे इउपिपिएलनि गुन्दाफ्रा फेरेंगानि फिसानाय ना मा जों बुंनो रोंला, दिनै जोंनि बिपिएफ राजनीति दोलोनि नांगोलनि फ्लेग सिम्बलखौ ओरैबायदि दानसिनानै गालांबाय। बेराफारसेजों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मददगिरि सासे लाइमोना फिननाय होदों एरै बेफोरबायदि जोंनि इउपिपिएलनिफ्राय सोरनिबा फ्लेगखौ दानसियाखै एबा हासियाखै, बिसोरो नंखाय बाथ्रा बुंदों। नायगाव एरियायाव फ्लेग दानसिदों होनना बुंदों, बे नंखाय। मा जुक्तियाव बिदि बुंनो हाखो? गासिबो जोंखौ ओरैनो बदनाम खालामदों, गोबां खोथा बुंदों, नंखाय जे बेफोर खोथाफ्रा जेबो फोरमान गैया। डाइरेक्टलि ओरैनो बुंबाल' जाया। जों इउपिपिएल दोलोनि मानसिफ्रा फ्लेग दानसिनाय, बिसिनाय, सोरखौबा माबानाय बिदि जेबो अजद गैया। 4 बोसोर 5 बोसोराव जोंहा जेबो गाग्लोबनाय बा सोरखौबा गादबना लानायनि जेबो माने बेफोरबायदि जों रावबो खालामफेरा, रेकर्ड गैया। प्रमोद बर' दैदेननाय सरकारा गोजोनै सरकार सालायबाय थादों, नाथाय बेफोरबायदि एलिगेसन होनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। प्रमोद बर' दैदेननाय सरकारा गोजोननि थाखाय खामानि मावगासिनो दं, बेफोर बाथ्रा बुंनायफोरा नंखाय। बिथांमोना पुलिस ना आइबिनि मानसि जाखो बिदि अजद होनो? फेरेंगानि फिसानाय गुन्दाफोर होनना बुंदों। मा पारपसाव बिदि बुंखो जों बेखौ हमनो हायाखै। आरो बिथांमोना असान्थि लुगैदों नामा? गावजों गाव दावराव दावसि खालामलायनो लुगैदों नामा? जायनि जाहोनाव बेफोरबायदि खालामफ्लादों बिसोरो। फ्लेग दानसिना गावसोरनो दानसिना लानानै दा जोंखौ नाम दुसिदों। बे जोबोरनो गाज्रि जादों, आयेननि बेरेखा जादों एसे। बिसोरो डाइरेक्टलि जोंखौ बुंदों, बिसोर पुलिसनि मानसि नङा बा आइजिनि मानसि नङा। बिसोरो डाइरेक्टलि जोंखौ एलिगेसन होनो जेबो मोन्थाय गैया बिस्रा बिदि डाइरेक्टलि बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ बिसोरो गावसोरनो बानसावदों। आरो जोबोद दुखु मोनदों जोङो बेफोरबायदि बाथ्रा आरो बेफोरबायदि खामानि गावसोरनो मा होनो बिसिला बिसिलि खालामनानै गावसोरनो जोंखौ नाम होदों, बदनाम होदों जोंनि हान्जाखौ। बेखौ जों जोबोद दुखु मोनदों। जों मिथिगौदि प्रमोद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा गोजोन लाबोबाय बिटिआरआव, नाथाय राजखान्थिखौ लानानै हाद्रि सारफानाया बेसेबां गनायजाथावना? दानिया सोंथि जाखाङो, हरनि समाव जानाय जाथायखौ बिपिएफनि मददगिरिया इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ थोंजोङै बेफोरबायदि फ्लेग हासिदों एबा दानसिदों होननानै अजद होनाया बेसेबां गनायजाथावना? बे समाव बिपिएमनि बुंनाय बायदि बोलेर' गारि नं AS 1939874 होनानै बुंथिदों। गारि नाम्बारा जाहैबाय बोलेर' गारिया, बोलेर' व्हाइट कालारनि AS 1939874 बे बोलेर' गारिनि नाम्बारा। नायबिजिरनानै मोननाय बायदिब्ला बे गारि नम्बर होनाया नंखाय। गारिनि नङा एसेबां अनजिमा जाया, जेराव बे बाथ्राया नंखाय फोरमान होनायनि मोनसे इसारा। थारैनो गोजोननि समाव बिपिएफनि राजखान्थि हान्जानि खायसे सोद्रोमाफोरा सिगांनि बायदि दुंहाव थासारिखौ लाबोफिननो नाजादों नामा? बे मोनसे गिदिर सोंलु। बे समाव दुर्भाग्य जनक 12टा बारनायनि उनाव 12टा बिदिनो 7-8 मिनिटआव दुर्भाग्य जनक इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफ्रा जोंनि नायगाव ओनसोलाव फैनानै जोंनि नायगाव एरियायाव इसिबां जों फ्लेग मैयासो खादोंमोन जे हाग्रामा महिलारि सारनि निर्देशआव जोङो
सासे BPF इउथनि सोद्रोमा हिसाबै जोङो फ्लेट मैयासो खादोंमोन जोङो बहुद दिन गोबाव जाबाय गुबुन राजनितिक दोलोआ खाबोदोंब्लाबो जों खाबोआखैमोन खिन्थु मैयानिफ्राय जों खादों बे खानायखौ दिनै माखासे UPPLनि गुन्दाफ्रा फेरेंगानि फिसानाय ना मा जों बुंनो रोंला दिनै जोंनि BPF राजनितिक दोलोनि नांगोलनि फ्लेट सिम्बलखौ ओरैबायदि दानसिनानै गालांबाय बे फ्लेटखौ बेबायदि खालामनायनि थाखाय जों नायगाव इउथ BPFनि सासे गोख्रों जोङो IC हिसाबै जोङो ओरैबायदि दुखु मोनदों बेबायदि खालामनाङामोन जोङो गारि नाम्बारखौ मोनदों गारि नाम्बारा जाहैबाय बोलेर' गारिया बोलेर' व्हाइट कालारनि S19T9874 बे बोलेर' गारिनि नाम्बारा दा बिथांमोना बेबायदि जोंनि ओनसोलाव बेबायदि खालामनाया बिराद दुर्भाग्यजनक जों माब्लाबाबो रावखौबो जोङो राजनितिक दोलोनि हान्जाखौ जों अननाय खालामाखैमोन बा रावखौबो जों बखियाखैमोन बेबायदि जोंनि UPPLनि सोद्रोमाफ्रा दे जोंनि BPFनि नांगोलखौ बेबायदि दानसिनानै गालांबाय बेबायदि खालामनायखौ जों ओरैबायदि दुखु मोनबाय बिथांमोननि साननाय हनाया मा मोजां ना गाज्रि जों बेखौ बिराद दुखु मोनबाय बेबायदि खालामनो नाङामोन गोख्रों जोङो बेबायदि जुदि खालामनांगौब्ला जोङो थ' गारि नाम्बारखौ जों अलरेडि मोनखाबाय जों गाबोन थानायाव FIR हैगोन फुङाव जेरैखिजाबाबो जों थानायाव FIR हैगोन गारि नाम्बारा जाहैबाय बोलेर' व्हाइट कालार S19T9874 नायगाव एरियायाव फ्लेट दानसिनो होनना बुंदों बे नंखाय मा जुक्तियाव बिदि बुंनो हाखो गासिबो जोंखौ ओरैनो बदनाम खालामदों गोबां खोथा बुंदों नंखाय जे बेफोर खोथाफ्रा जेबो फोरमान गैया डाइरेक्टलि ओरैनो बुंबाल' जाया जों UPPL दोलोनि मानसिफ्रा फ्लेट दानसिनाय बिसिनाय सोरखौबा माबानाय बिदि जेबो अजद गैया 4 बोसोर 5 बोसोराव जोंहा जेबो गाग्लोबनाय बा सोरखौबा गादबना लानायनि जेबो माने बेफोरबायदि जों रावबो खालामफेरा रेकर्ड गैया प्रमद बर' दैदेननाय सरकारा गोजोनै सरकार सालायबाय थादों नाथाय बेफोरबायदि एलिगेसन होनाया जोबोरैनो दुखुनांथाव बाथ्रा दा बिसोरो एलिगेसन होदों माने सोर BPFनि बा सोरबा UPPLनि बा सोरबा बे गोबां हारि माबा हान्जानि मानसिफ्रा माबा हैदों होननानै बिसोर नुवाखैबो जेबो फोरमान गैया बिसिनाव जोंखौ मानसिफोरखौ गोबां बिसोरो एलिगेसन होदों फेरेंगानि फिसानाय गुन्दाफोर होनना बुंदों मा पारपसाव बिदि बुंखो जों बेखौ हमनो हायाखै आरो बिथांमोना असान्थि लुगैदों नामा गावजों गाव दावराव दावसि खालामलायनो लुगैदों नामा जायनि जाहोनाव बेफोरबायदि खालामफ्लादों बिसोरो फ्लेग दानसिना गावसोरनो दानसिना लानानै दा जोंखौ नाम दुसिदों बे जोबोरनो गाज्रि जादों आयेननि बेरेखा जादों एसे बिसोरो डाइरेक्टलि जोंखौ बुंदों बिसोर पुलिसनि मानसि नङा बा आइजिनि मानसि नङा बिसोरो डाइरेक्टलि जोंखौ एलिगेसन होनो जेबो मोन्थाय गैया बिस्रा बिदि डाइरेक्टलि बेफोरबायदि नंखाय बाथ्राखौ बिसोरो गावसोरनो बानसावदों आरो जोबोद दुखु मोनदों जोङो बेफोरबायदि बाथ्रा आरो बेफोरबायदि खामानि गावसोरनो मा होनो बिसिला बिसिलि खालामनानै गावसोरनो जोंखौ नाम होदों बदनाम होदों जोंनि हान्जाखौ बेखौ जों जोबोद दुखु मोनदों जाहाथे इयुननि समाव बेफोरबायदि जेबो जानो मोना जों प्रमद बर' सारनि सरकाराव जों गोजोनखौ हास्थायो जेब्लायबो आरो इलेक्सनखौ जों गोजोनैबो थांजानो लुगैयो दावराव दावसि जाहाथे रावजोंबो एना एनि जालायनो नाङा बेखौ जों हास्थायो दा बेखायनो सोरखौबा एलिगेसन होनानै सोरखौबा जुदि थुलुंगा होनानै बेफोरबायदि फ्लेटखौ दानसिननानै माबा बिसिनानै अजद होनाया मोजां नङा गाज्रि जादों